खुलुमबाय बड'लेण्ड खौरां गासै नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय मोनसे ब्रेकिं निउस जोंनिसिम मोनफैदों नोंथांमोना निश्चय नुनो मोनदों नैबे नुथाया जाहैबाय बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सुबनकान्दा ओनसोलनि मैथाबारिनि मोनसे नुथाय आरो बे मैथाबारि गामिनि सेरावनो थानाय गंसे दंग'आव फुंनि 7:30 रिंगासोआव गंसे बासआ बेबायदिहाय बेलथायलांदों। तो नोंथांमोना निश्चय नुनो मोनदों बेनो जाहैबाय मैथाबारियाव गंसे बासनि जाब्रबथायनि नुथाय नोंथांमोना नुनो मोनदों निश्चय बे बासआ बेबायदिहाय खाथियाव थानाय दंग' बेबायदिहाय बेलथायलाङो नोंथांमोना निश्चय नुनो मोनदों आरो बे बासाव आं नोंथांमोननो फोरमायनो लुगैदों बे बासाव गासै 15 जनसो दावबायारिफोर दंमोन नाथाय बे दावबायारिफोरनि सासेबो जेबो जोखोम जायाखै होनना जों खौरां मोनफैदों आरो लोगोसे नोंथांमोननो फिन आं फोरमायनो लुबैयो बे बासआ जाहैबाय सुबनकाटानिफ्राय नलबारिसिम थांनाय बास बे लाइन बास आरो बे बासानो दिनै फुंबिलि 7:30 रिंगायाव बेयो मैथाबारि गामिनि सेराव थानाय गंसे दंग' बेबायदिहाय बियो बेलथाय होयो नाथाय जोंनिसिम खौरां मोनफैनाय बादिब्ला बेयाव सासेबो जेबो जोखोम जायाखै आरो बे जाथाया जानो मोनो 7:30 रिंगायाव दिनै 26 जुलाइ खालारनि 7:30 रिंगायाव बे जाथाया जानो मोनो बे मोनसे जाबाय जोबोद मोनसे ब्रेकिं निउस नोंथांमोना निश्चय नुनो मोनदों बे बासआ माबोरैहाय बेबायदिहाय बेलथायनानै दं आरो बे बासनि नाम्बारा जाबाय AS 14 5177 आं फिन खेबसेबाव बुंबोदों बासनि नाम्बारा जाबाय AS 14 5177 तो नोंथांमोना निश्चय नुनो मोनदों बेवहाय गासैबो मैथाबारिनि गोबां सुबुंफोरा बेवहाय बेबायदिहाय बासनि जिथु जाब्रबथायखौ बेबायदिहाय नायनो फैनाय नोंथांमोना निश्चय नुनो मोनदों तो फिन खेबसेयाव नोंथांमोना आं फोरमायनो नागिरो बे जाथाया जादों बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सुबनकाटा ओनसोलनि सिङाव थानाय मैथाबारि गामियाव जादों आरो बे मैथाबारि गामिनि लामानि सेराव दंग' दंमोन बे दंग'आवनो बे बासआ बेबायदिहाय बेलथाय हैदों नोंथांमोना निश्चय नुनो मोनदों मोनसे ब्रेकिं निउस फैदों जोंनि बड'लेण्ड खौरां बेबायदिहाय मोनसे ब्रेकिं निउस फैदों बे ब्रेकिं निउसआ फैदों बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सुबनकाटा ओनसोलनि सिङाव थानाय मैथाबारि होननाय गामिनिफ्राय जोंनि बे ब्रेकिं निउसआ फैदों नोंथांमोना निश्चय नुनो मोनदों बे जाब्रबथाय गंसे बासआ बेबायदिहाय लामानि साइडथिंजाय बेबायदिहाय बेलथायलांदों नाथाय बेवहाय 15 जन गासै दावबायारिफोर दङमोन नाथाय सासेबो जेबो जायाखै होननानै जों खौरां मोनफैदों तो निश्चय नोंथांमोना नुनो मोनदों बे जाबाय बै बासनि नुथाय जाय बासआ दिनै फुंबिलिनि 7:30 रिंगायाव बेबायदिहाय बेलथायलाङो नोंथांमोन आं फोरमायनो नागिरो बे जोंनि नैबे ब्रेकिं निउसखौ जोंनिसिम दैथायहरदों रामदास दैमारि बिथाङा दैथायहरदों बे मैथाबारि गामिनि रामदास दैमारि बिथाङा जोंसिम बे ब्रेकिं निउसखौ दैथायहरदों दानि बैसो 7:30 रिंगायाव बे जाथाया जानो मानो होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों नाथाय दासिमबो मोनथिनाय जायासै आसलते जाहोना मा जाहोननि थाखाय बेबायदिहाय बास गंसेया बेबायदि बेलथायलाङो मैथाबारिनिफ्राय रामदास दैमारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां।